बर'फोरा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ आफादगिरि मानगोनां कलथर बर' बिथांखौ फंनैसो सुंद'यैबाबो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायग्रोबाय। दिनैनि समायना मानगोनां आरो लोगोसे जोंनि न' खाथियाव जिरायनानै सिलवारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय लोगो नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन बिजोंफोराव मावथिनो दंफाङो बेजों लोगोसे नैबे स्कुलनि फरायसा आफादनि नोंथांमोन दा दिनैनि बे हाबाफारिखौ आङो बुंनानै मेथाइ फंनैसो बुंनो सानदों। दा थांनाय जि 10 खालाराव जालांनाय सानै बर' लेङाइ आफादगिरि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां हारिमु नेहाथारि आरो नैबे सिलवारि गोजौ फरायसालिनि गासैबो आंगोनि आंगो अनजालु फंबाय बिनानावमोन, नैबे समाव बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। जों बयबो मिथिगौ थांनाय जि सेप्तेम्बर बे 10 सेप्तेम्बराव जोंनि सानै बर' लाइमोन बिथांमोना पुलिसनि जि नंखाय साजायनायाव बिथांमोना जिउ गोमानो गोनां जादों। जाय जोंसार मुसाहारिया बिथांनि बिसिया सासे उन्दै 15 दिननिल' सासे उन्दै खुदिया दंमोन, जाय बिथाङा उन्दै समावनो दिनैहाय बिफा गोमाजानो गोनां जाबाय। नंखाय ULB-नि साजायनायनि मुङावहाय जि पुलिसनि उदखाराव बा थैनो गोनां जाबाय, नंखाय ULB उग्रबादि साजायनानै जि बुथारबाय, बे जाहाथे इयुनावबो फिन जाया बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो, बिनि थाखाय दिनैनि नैबे बाथि सावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो एसे आगोलाव बिबुंथियाव बुंलांखादों, जोंनि नैबे सिलवारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाल' नैबे दिनैनि हाबाफारिखौ लायाखै। जोंनि दुलाराय आसामावनो दाब दाब जायगायाव दख'राफोरा बा कलेज इउनिभारसिटिफोराव बेबायदि हाबाफारिखौ लादों, प्रटेस्ट खालामबोदों। इनायनि हेंथा एबा जोंनि बर' हारिनि जायफोर दङ, जायखौ इनाय उदखारि खालामबाय दङ, बिथांमोननि हेंथायै जोङो गसंबोदों। दिनैल' नङा, बै समनिफ्रायनो जि बर'फोरा नंखाय दायाव गोबां लाइमोनफोरा थैबोनो गोनां जादों। बैफोर जाथाया जाहाथे इयुनाव फिन खनसेबाव जाफिना, बेनि थाखायनो जोङो गसंथानांगोन जेब्लाबो, आरो इनायनि हेंथायै जोङो बयबो गसंथानांगोन जेब्लाबो। नंगौखौ नंगौ, नङैखौ नङै बुंनांगोन जोङो। दुलाराय बर' फरायसा आफादा जि बड'फानि मोन्थोरजों जि बर' हारिखौ गोग्गो समाज दानायनि जि सिमां नुदों, बै सिमांखौ जोङो जाफुंहोनो हागोन। लोगोसे जोङो सानाखैमोन जे नैबे बिटिआर मोनखांनायनि उनावहाय मोनथाम जि सुक्ति जाबाय, BSc, BTC आरो बिटिआर मोनखांनायनि उनावहाय जों फिन खनसेबाव बेफोरबायदिहाय जाथाया जाबावगोन बेखौ जोङो साननो हायाखैमोन बा साननानै लायाखैमोन। मानो होनना मोनसे सोरनिबा खैसारावसो थांखौ ना सोरनिबा फान्दायनायावसो थांखौ गोदान गोदान जे आफाद गोदानै आरो जोनोम जाफिनबाय, जायनि जाहोनावहाय बर'फोरा आरो फिन गोदोनि बायदि दाउ अमाफोरखौ जेरैबायदि गावथारदों, बेफोरबायदि गावथारजानो गोनां जाफिनदों जोंनि फंबायमोन बा जोंनि बिदामोना, नङा होमबा? जोङो जेरावबो ओंखारनो हायि जानानै फैदों। नोंनायनि नोङिनि साजायनानै जोंखौ हमदों। आरो मोनसे खोथाखौ आङो खावलायनो लुगैदों, सोरबाफोर ससियेल मिडिया बाहायोबाथाय ना, ओंखायनो नोंथांमोना जाहाथे सांग्राङै जा। जायफोर ससियेल मिडिया बाहायनाय बिथांमोनखौबो दा ULB-नि जायफोर सापर्ट बानायनानै शेयार खालामदों मादों, बिथांमोनखौबो हमनानै लांनायखौ जोङो नुनो मोन्दों। ओंखायनो नंखाय दायावबो हमनानै जाहाथे लांजाया, बा लांनानै फिन दाय साजायनानै जाहाथे जोङो पुलिसनि गुलियाव थैनो गोनां जाया, बेखौबो बयबो लाइमोनफोरा सांग्रां जा, बेखौ खावलायबाय। आरो उनावबो दिनैनि जि हाबाफारि बेफोरबायदि लादों, बेबायदिनो इयुनावबो हेफाजाब होगोन होननानै आं सानबाय। जोबनायाव फिन खनसेबाव बयनिसिमबो